खुलुमबाय लोगोफोर जायनाखि आंनि सानसुमा नार्जारी इउटुब चेनेलखौ नायनानै सापर्ट खालामग्रा बा अनसायग्रा बा नायबाय थानो इन्ट्रेस्ट मोननानै आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायबाय थाग्रा नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय जाबाय। दिनै लोगोफोर आङो जोंनि न'नि माखासे दंनाय गैयै बेफोरबायदि जोंहा न'खराव साबोसे दं आरो जोंहा न'खराव माबायदि मावनानै अबस्था जायो बेफोरखौ आं नोंथांमोननो जायनाखि आंनि सानसुमा नार्जारी भिडिअफोरखौ नायनानै मोजां मोनग्रा बा आंनि जे न'खरनि फेमिलिनि बागै मिथिनो लुबैग्रा नोंथांमोननिसिम आङो दिनै आङो फंनैसो आं बाथ्रा बुंनो नागिरदों। दिनै जोंहा न'खराव लोगोफोर मानो होनबा बिराद दुखु जारला मानो होनबा जोंहा न'खराव बिराद गरिबथार मानो होनबा जोंहा बेफोरबायदि मावनानै जानो थाखाय जोंहा हा हु गैया मोसौ धोन सम्पति गैया मालायफोरबायदि जोंहा खस्थ' मस्थ'यैसो मावनानै जायो। जोंहा एक्सुवेलि सिगाङावहाय हाया दंमोन लोगोफोर माने हाया बिदिनो गायग्रा दंमोन आरो एसे बिदिनो सिगांहाय जोंहा बिफा लोमजानायावहाय माने बाबा लोमजानायावहाय हाखौहाय बिराद गिदिर बेमार जादोंमोन नालाय लोगोफोर जोंहा बाबाया बावहायनो जोंहा हाखौहाय फानजोबनांदों आरो लोगोफोर सिगां समावथ' हाया दामबो गैयामोन दाथ' नोङो दा हाखौ 1 लाख 2 लाख 3 लाख नङाबा मोननो नागिरला बिगासेयावनो सिगाङावहायथ' नोङो खम समनि फानलाबायोमोन बिगासेयावनो 5,000 गाहामल'मोन सिगांनो फाननांदों लोगोफोर हाखौ जोंहा ओमफ्राय दायो जोंहा बिगासेल'सै लोगोफोर न' बिथा बिथाल'सै दायो न' बिथायाथ' मैगं थाइगंबो जाया लोगोफोर अन्थाइ बाला गोजौ गाहायसो हाजो बायदि गोजौ गाहाय खुरखा खुरखिसो अन्थाइ बाला अब्ला बाव मा मैगं मोनजानो लोगोफोर बिराद दुखुनांथाव जारला लोगोफोर मानो होनबा मोसौबो गैया मोसौ धोन सम्पतिबो गैया अब्ला माबोरै मावनानै जानो लोगोफोर बिराद उसुबिदा आङो उन्दै समनिफ्रायनो बेखौ साननानै जोंहा हा हुबो फानजोबनांबाय बेफोरबायदि जोंहा न'खराव जेबो गैया होननानै आङो बेफोरबायदि बारलु बाला सोलोंनानै फरायनायजों लोगोसे आं बेफोरबायदि दिनैहाय जोंनि गिदिर गोलाव सारमोनहा आंखौ आखायाव लागोनदां बेफोरबायदि जाहाथे बेफोरबायदि रोंनायफोरखौ माबा मोनसे आखायाव लागोनदां देनांहाय आंनि बेफोरबायदि सोलोंनायखौ होननानै आङो बे इउटुबनि गेजेरजों आं सोरखिबोदों आरो लोगोफोर दासिमबो आं सोरखिबोदों नङाबाथ' बेफोरबायदि आङो साननानै दासिमबो बेबायदि सोरखिबोआमोनब्ला नोंथांमोनाबो आंखौ मिथिनायबो नङामोन सानसुमा नार्जारी होननानैबो सिनायनायबो नङामोन आङो उन्दै समनिफ्रायनो खस्थ' खालामनानै बिराद दुखुनांथाव जाबोदों बिराद प्रब्लेम बेफोरबायदि आङो जोंहा न'खरावबो गैया बेफोरबायदि रायजो राजा नोंथांमोनजों आं सिनायजानानै आं एसे एनै सापर्ट मोनो खोमा आंनि बेफोरबायदि रोंनाया जाहाथे देनांहाय गिदिर गोलाव सारमोनजों नायसनजागोन खोमा होननानै आं बेजोंनो मिजिं थिनानै आं सोरखिबोदों लोगोफोर आङो न'खरखौ नुनानै आरो आइ बाबामोनाबो बुङो नों इमान खस्थ' खालामबाय बेफोरबायदि गोजान गोजान भिडिअ खालामबाय माबाय इउटुब सालायबाय दासिमबो मा मोनखो होननानै गोबां आंखौ रायो दा आंबो गोसोआव दुखु मोनो मानो होनबा आंबो बेफोरबायदि इमान खस्थ' खालामबाय दासिमबो बेफोरबायदि बयजोंबो सापर्ट खालामजायाबा अनसायजायाबा होननानै आं बेफोरबायदि गोबां दुखु मोनो आरो लोगोफोर एक्सुवेलि जोंहा लोगोफोर न'आवहाय फेमिलिया जोंहा 6 जन जायो लोगोफोर जोंहा बाबा आरो आं ओमफ्राय आदा आब' आरो बिनानाव आरो आं गासै 6 जन जायो लोगोफोर जोंहा एक्सुवेलि जोंना आब'आ हाबा जाबाय लोगोफोर आब'आ हाबा जानाया एक्सुवेलि 6 मान्थसो जाबाय लोगोफोर 6 बोसोरसो जाबाय दायो आब'आ उन्दै मोनबाय दायो जोंहा बिनानाव दं आरो बिदा दं बिदायाबो जोंहा लोगोफोर हिन्जाव लाबाय बावाखै लोगोफोर हिन्जाव लानायाबो बोसोरसेयानो जासिगोन लोगोफोर न'खराव जोंहा बिराद उसुबिदा लोगोफोर खस्थ' मस्थ'सो मावनानै जायो मालायफोरबादि जाथि खुरमा बाय बागि गोनि गैजाया बिराद दुखुनांथाव मालायनि हाफोरखौसो आदि बादि बेफोरबायदि गायनानै फुनानै जायो लोगोफोर बेनिखायनो आंबो बिराद दुखु जारला लोगोफोर मालायफोरबादि दामि बेफोरबायदि केमेराबो मोनफेराखै दिनैसिम मालायनि केमेराजोंनो लानानै दिनैसिम आं मबाइल गोदान मोनफेराखै बिमा बिफानाव आङो माब्रै मोननो बिमा बिफायानो जेबो खस्थ' मस्थ'सो मावनानै जायोब्ला आं लुबैबालाय मारै मोननो मालायफोरबायदि 10,000 20,000नि मबाइल मोननानै भिडिअ खालामनो हायोब्ला केमेरायाबो मोजां नुगौमोन बा बयजोंबो अनसायजागौमोन बेबायदि जायो आं एक्सुवेलि केमेरा मालायनि गोजामजों लानानैसो आङो भिडिअ खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव नुजाबाय थादों दिनैसिम आं सापर्ट मोनगोन साननानैनो गिदिर गोलाव सारमोनजों नायसनजागोन होननानैनो आङो आरो नै मेट्रिकआबो नुनो थांगासिनो सप्तासेनि 19आव नुगोन बैसागु बायब्लानो दायो बिराद दुखुनांथाव लोगोफोर खस्थ' मस्थ'सो मावनानै जायो बेनिखायनो माबा मोनसे
आंनि साननाया जाफुंगोन खोमा रायजो राजाफ्रा आंखौ अनसायगोन खोमा होननानै आङो गावनि बेफोरबायदि साहसखौ लानानैबो लाजिनायखौ लानानैबाबो माबा मोनसे बयजोंबो बाख्नाय जागोनदां होननानै आं बेफोरबायदि गावनि साहसखौ लानानै आं दिनैसिम मानसिफोरनि सिगाङावबो आङो लाजिया बेफोरबायदि दिन्थिनो थाखाय गोजान गोजान आङो साइकेलफोरजों थाङो आजिखालिथ' नों साइकेलजों नुला बेफोरबायदि गोजान गोजान थांनाय इमान खस्थ' नाब्रि जालायलायगोन बेफोरबायदि साइकेलजों थांबावदो खस्थ'नो बारलु बाला खालामहैबावदो फैदो बिराद होनबा बेसेबां खस्थ' दासिमबो आंनि जोंनि बर' हारिनियाव आं बेफोरबायदि आं बायदि बेफोरबायदि खस्थ' खालामनाय गैया लोगोफोर आं होनखायो डाइरेक्टलि मानो होननानै बुङोब्ला दंनाया दङ गोबां खस्थ' खालामग्रा बेबायदि साइकेलफोरजों थांनानै गोजान गोजान थांग्रा दङ अब्लाबो दिनैसिम आं बेफोरबायदि आं बायदि बेफोरबायदि साइकेलफोरजों थांनानै बेफोरबायदि पार्कआउट खालामहैनाय बारलु बारला खालामहैनाय गोजानावहाय बेफोरबायदि आं दिनैसिम जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि नुफेराखै दिनैसिम आं नुफेराखै दंनाया दं अब्लाबो मानो होननानै बुङोब्ला इमान बेफोरबायदि 50 थाखा 60-70 थाखाल' मोनलांनानै मा जानो नोङो बेफोरबायदि गसाइगाव गाहाम क'क्राझार बेंटल गाहामसिम नोङो 50 60 80 थाखा बेफोरबायदिजों नों माबोरै जानो साइकेल गथ'फोरखौ जेब्ला आरोबाव नों बारलु बारला खालामहैबावदो नोङो बिराद रिक्समोन आथिं आखाइ लोरिगोन मागोन बिराद रिक्समोन बिराद दुखु जालाव आंनि जिउआ मा लांखायावनो थैबायमोन बिराद दुखुनांथाव जिउ जोब्बायमोन जुदि इसोरा जुदि आंखौ अनामोनब्ला मा लांखायाव जोब्बायमोन मानो होनबा गुबुन जायगा मा थायो मा थाया नोङो मालायनि वाल मालायनि बिल्डिं बेफोरबायदि बारलाबायनाया नों मा थायो मा थाया बेफोरबायदि बिराद रिक्समेनखा बिराद दुखुनांथाव इसोरा आंखौ दोननायखायसो दोननाय नङाब्ला मा लांखायाव गोबां आघात मोनबाय आं गोबां दुखु मोनबाय अब्लाबो आं बेफोरबायदि दासिमबो बावा बिराद आघात मोनबाय आं बेफोरबायदि आघात मोनबाबो आं बेफोरबायदि बाया मा है आंबो ओरैबायदि आघात मोनबाय आं बेफोरबायदि सोलोंला होननानै बेफोरबायदि आं बाया दिनैसिम बेबायदि खस्थ' आं बेफोरबायदि उथ्रिदों आं होनखायो लोगोफोर नोंथांमोना साननो हागौ नोंलाय माहा खस्थ' खालामदोंसि मेरला खस्थ' खालामग्रा दं होननानै नोंथांमोना साननो हागौ मानो होननानै बुङोब्ला बिराद खस्थ' जायो लोगोफोर नोङो रावजोंबो फोरोंजानो मोना मानो मोना आं हारसिंसो सोलोंलाबायनानै इउटुबफ्राव नायनानै दासिमबो नोंथांमोननि सिगाङाव नुजाफैदों नोङो जेनेबा सानना लादो जे नों मोनसे वालफोरनिफ्राय जेनेबा इटालाय वालनिफ्राय जेनेबा नोङो माबा मोनसे फ्लिप बारनो थाखाय नोङो एक्सपिरियेन्स माने नोङो रावजोंबो फोरोंजानो मोना मानो मोना बा मोनसे स्पन्ज नङा बा दै नङा बियो जेनेबा बोरियाव नोङो गावनि आन्दाजजोंसो बारनाय जेनेबा आं मा जागोन मागोन आरो नोङो बारनाया जुदि माबा मोनसे मिस्टेक वार्ड भुल जायोबा बा जेनेबा गालिनबाय बा माबाबाय सेसखा नोङो ओरैबायदि सेस बेबायदि रिक्समेन्ट जायो आरो लोगोफोर दायो नोङो भिउसबो फैया माबा फैया बिराद प्रब्लेम जायो लोगोफोर बेनिखायनो आं नोंथांमोनखौ सापर्ट खालाम अनसाय होननानै आं नोंथांमोनखौ गासिखौबो बुङो आं सिगाङाव जाबायदि भिडिअ बानायोमोन जानला मोनला नांबा जानला मोनला भिडिअ बानायलाबायोमोन दिनैसिम आं बेफोरबायदि भिडिअ बानायनो साना मानो होनबा आं दिनै एक्सपिरियेन्स मोनबाय फैयै आं दा दिनैसिम एक्सपिरियेन्स मोनबाय लोगोफोर मानो होननानै बुङोब्ला इमान 10 बोसोर 11 बोसोर खस्थ' खालामनानै नोङो सापर्ट मोनाबा आर्निं जायाब्ला होमबा मानो बाया बै गाज्रि जाजि भिडिअ बेफोरबायदि नांला बंसा भिडिअ आं बेफोरखौ गोसो जाला लोगोफोर मानो होननानै बुङोब्ला आंहाबो एसे साननांगौ ना इमान खस्थ' खालामबोनानै बेफोरबायदि रायजो राजा नोंथांमोना सापर्ट खालामनानै आङो आंनि न'खरनि फेमिलिफोरखौ बा जे आंनि बिमा बिफाखौ नायनो हायाब्ला बेफोरबायदि गोबां दुखु मोनो जेनेबा आइ बाबामोनाव आं फैसा बिनानै 50 60 70 बिनानै लांबाय थायो भिडिअ खालामनो अब्ला बैसोर मानो दुखु मोनो लोगोफोर बिमा बिफायाबो बेनिखायनो लोगोफोर सापर्ट खालामबाय था लोगोफोर आंनि सानसुमा नार्जारी इउटुब चेनेलखौ आरो गिदिर गोलाव सारमोना माबा मोनसे आखायाव लागोन होननानै आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मिजिं थिबाय दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो लोगोफोर मोजां मोनदोंबा साबस्क्राइब लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय।